संसाराव इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायाव जोंनि जिउआव गोबां जाथायफोर सफैयो, गोबां सैनांगौ, गोबां बेराम आजारफोर, गोबां दुखु दाहाफोर जोंनि गेजेराव सफैयो। समाव जोंनि न'खराव संख्रि बानलुनि, समाव बायदिसिना रां रुफा बाहायनायनि जोंनि गेजेराव समस्या नुजायो। बेफोर गासैबो सैताननि फाव फान्दायनाय दै अनजाग्रा लोगोफोर। गय जानाय, सिगारेट सोबनाय, निसा बुस्थु बाहायनाय, बायदि जौ, बायदि गान्जा बायदि गासैबो बेफोर सैताननि दैदेननायाव जायो। सैताना जेब्ला जोंनि जिउआव दैदेनगोन अब्ला जोङो सिगारेटखौ नागारनो सानगोन, नाथाय जोङो बेखौ नागारनो हानाय नङा। मानोना जोंनि गोसोआव सैताना थानायखाय जों बेखौ बावगारनो हानाय नङा। जों बेखौ माब्लाबाबो नागारथारनो हानाय नङा। मानोना जोंनि आखुआ सैतानजों दैदेनजानायखाय जों जेब्लायबो गाज्रिखौल' सानगोन। जेब्ला गोथार जिउआ जोंनि जिउआव दैदेनगोन, जों अरायबो मोजांखौल' मावनो थाखाय गोसो जागोन। अरायबो मोजांनि थाखाय जोङो आगान सुरगोन। अरायबो मोजाङाव जोङो आखाइ फोलावग्रा जागोन। जेब्ला सैताना हाबनानै थागोन अब्ला जोङो अरायबो गाज्रिखौल' सानग्रा जागोन दै अनजाग्रा लोगोफोर। दिनै जों माखासे बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै लानि। नंखायना बेफोरनि थाखाय एबा जिसुआ गाव थाङिनि सिगां मा बुंलाङामोन, जों बेफोरखौ दिनै बाइबेल सिरिनि गेजेरजों मिथिनानै लागोन। आङो गुवारै बेखेवनाय नङा, मानोना बाइबेल सिरिखौनो आं गोबां सायख'नानै लाखादों। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, साफ्रोमबो इसोरनि होनाय बोसोनजों जोङो आवगायलांनांगोन। जिसुआ थोनहरजानाय 20:29 सिरियाव बुंदों, आं मिथिगौ आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बायदि इनाय खालामग्राफ्रा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबा थानाय नङा ना। पितरा बुंदों, आद्रि खालामग्राफ्रा थेनथ'नाय नङा। बिसोरो सान हर खामानि मावगोन दै अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो दिनै जोङो गोथार जिउजों दैदेनजानांगौ, गोथार जिउनि अननायाव थानांगौ। दिनैहाय गिथाव बाथाव सम जाबाय। गिलु बालु बोथोरा दिनै फैनो हमदोंसै। जायगा जायगा बांग्रिंजों, जायगा जायगा बेमारजों, जायगा जायगा आंखालजों, जायगा जायगा दानलाय सुलाय, जायगा जायगा दावहाजों दिनै संसारा आद्रि जागोन दै अनजाग्रा लोगोफोर। दिनैहाय बेयाव बाइबेला बुंदों, गिख'फोर, फोथायिफोर, आन्दाय होग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलिग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो बन्दुकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। गिलु बालु ना अनजाग्रा लोगोफोर, इसोरनि रावा। नोरोगनि अरा गोमोरनाय नङा आरो नोरोगनि एन्थलाफ्रा थैनाय नङा। नोंथांमोना नायहैनो हागोन। नुजाहोजानाय 21:8 सिरियाव नायहैदो अनजाग्राफोर। बाइबेलखौ बेखेवनानै नायदो अनजाग्रा लोगोफोर। आङो मबाइलनिखौसो दिनै बुथुमनानै लादों, माने मबाइलनिखौहाय। बाइबेलाव रोखा रोखायै साबसिनै लिरनाय थायो अनजाग्रा लोगोफोर। माने मबाइलावहाय गुवारै एसे बेखेवनाय थायो नालाय, बेनिखायनो आङो मबाइलनिखौ फरायदों दै अनजाग्रा लोगोफोर। गोथार जिउआ रोखायै बुङो, उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौसो लागोन ना। 1 तिमथि 4:6 सिरियाव नायहैनो हागोन। दिनै गाबोन नुनो मोनदोंसै गाज्रि फोरोंग्राफोरनि उन उन दिनैहाय जोंनि गोबां सुबुंफ्रा खारफानो हमदोंसै। गाज्रि राव रायग्रा एबा गाज्रि फोरोंग्रानि उन उन जोङो दिनै खारफानो हमदोंसै। गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बा गोबां फोथायारिफ्राबो दिनैहाय उनस्लदनो हमदोंसै फोथायनायनिफ्राय। गोबां मण्डलियारिफ्राबो दिनैहाय उनस्लदनो हमदोंसै, फोथायनायाव उन जादोंसै दै अनजाग्रा लोगोफोर। बाइबेलाव बुंबावदों, थांनाय बोथोराव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन, बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन। बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन आरो गावसोरखौ गहोनाय बिगोमाखौबो फोलानानै गावसोरनि सायाव हरखाबैनो संहार जागोनखौ लाबोगोन। 2 पितर 2:1 सारियाव नायहैनो हागोन अनजाग्राफोर। आरो बाइबेला बुंबावदों, मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन। बिसोर सोमोगोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमोगोनां हाबाफोर मावगोन
आरो हायोब्ला इसोरनि सायख'जानाय फिसाफोरखौबो बिसोरो बमब्रायगोन। माथाय 24:24 सिरियाव नायहैनो हागोन दै अनजाग्रा लोगोफोर। नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा, बिसोरो मेन्दाफोर बादि सोद्रोमा जाफ्लानानै नोंनियाव फैगोन। आन्थाय गोसो सिङाव बिसोरो सिखावफोर बादिसो। माथाय 7:1 नोंथांमोना फरायहैनो हागोन बाइबेलाव। बेवहाय बुंदों नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा, बिसोरो मेन्दाफोर बादि सोद्रोमा जाफ्लानानै नोंसोरनियाव फैगोन। आन्थाय गोसो सिङाव बिसोरो सिखावफोर बादिसो। दिनै सासे संसारनि मानसियाबो नोंनियावहाय फैनानै गोबांथार नंखाय फोरोंगोन, नोंखौ गोबांथार बमब्रायनो हास्थायगोन। नोंनि सिगाङाव बियो नम्रता ख्रिस्ट'आरि जानानै बियो नोंखौहाय थगायगोन एबा नोंखौ दिन्थिफ्लानानै बियो नोंखौहाय पापाव खोख्लैनो नाजागोन दै अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो बेवहाय सांग्रां जानानै थानो थिनदों माथाय 7:1 सिरियाव। बाइबेला बुंबावदों आं मिथिगौ, आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बादि इनाय खालामग्राफ्रा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबा थानाय नङा। आरो नोंसोरनि हानजानिफ्राय बेबादि मानसिफोर जाखांगोन, बिसोरो सोलायनानै फोथायग्राफोरखौ गावसोरनि दोलोआव बोलांनो नाजागोन। थोनहरजानाय 22:29-30 फरायहैनो हागोन। बेवहाय बुंदों जोंनि खृष्टानफोरनिफ्रायनो गोबां नंखाय नाबिफोर एबा नंखाय फोरोंग्राफोर जाखांनानै दिनैहाय नंगौ खृष्टानफोरखौ आन्दायहोगोन, नंगौ फोरोंग्राफोरखौ आन्दायहोगोन। बेवहाय बुंदों दै अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो सांग्रां जानानै थानो थाखाय माथाय 7:1 सिरियावहाय खावलायदों। आरो बाइबेला बुंबावदों बेनिखायनो नोंसोरो गाव गावखौ आरो गोथार जिउनि नोंसोरनो गथायनाय फोथायग्राफोरखौ नेफ्लायदो। गावनि बिसानि थैनायजों गावनि खालामनाय इसोरनि मण्डलीखौ गुम। थोनहरजानाय 22:28 सिरियाव बुंदों दिनै बाइबेला नंगौ खृष्टानफोरखौहाय मण्डलीफोरखौ गुमनो थाखाय खावलायदों। बाइबेला नंगौ फोरोंनायजोंहाय दिनै गावनि मेन्दा फिसाफोरखौ नंगौ लामाखौ फोरोंलांनो थाखाय बेवहाय खावलायदों दै अनजाग्रा लोगोफोर। आरो बाइबेला बुंबावदों बायदिसिना गोदान गोदान फोरोंनायफोरजों नोंसोर आन्दायहोजानो नांलिया। जानाय लोंनायनि हुदाफोरखौ फालियालाबानो जोंनि जिउफोरखौ बोलोगोरा खालामनो इसोरनि दयाखौ नाजावनाया गाहामसिन। जायफ्रा हुदाफोरखौ फालियो बिसोरो बेफोरनिफ्राय मुङाव मुंसेबो हेफाजाब मोना। इब्रायारि 13:9 सिरियाव बुंदों दै अनजाग्रा लोगोफोर बे बाथ्राखौ। जायफ्रा हुदा फालिनायजों इसोरखौ बाख्नायगोन सिबिगोन, बिसोरो बे हुदानिफ्राय जेबो मोनदेरनाय नङा होनदों दै।